नोंथांमोनखौ फिन बड' स्टाडि चेनेलाव बरायफिनबाय। आङो बानेश्वर बसुमतारी धेमाजि हालामनिफ्राय दिनै कर'ना भाइरासनि सोमोन्दै सावरायनो होननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। मुलुगाव बयनिख्रुइबो गिख्रंथावनासिन भाइरासआनो जाबाय कर'ना भाइरास, जायनि दासिमबो भेक्सिन संदाननानै मोनाखै, दिहुननानै मोनाखै। बे भाइरासआ माबोरै जायो आरो बबेनिफ्राय जादोंमोन जों बेखौ बयबो मिथिखायो। बे चीन हादरनि उहां होननाय मोनसे सहर दंमोन, टाउन दंमोन। बेनिफ्राय बे भाइरासआ सोमजिदों होननानै जों सिगाङावनो मोनथिदों। बियो डिसेम्बर दानाव जागायजेन्दोंमोन। बे बेरामनि लैखोनफोरा माबायदिमोन आं सिगाङावनो मोनसे भिडिअ बानायखाबाय आरो बे बेरामनिफ्राय जों बोरै बारग'नो हायो बेखौबो आं सिगां बानायखाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअनि प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय। जों दिनै बेहाय माखासे इम्परटेन्ट बाथ्राफोरनि सोमोन्दैल' सावरायगोन। जोङो कर'ना भाइरासनि भेक्सिन दिहुननायनि सोमोन्दै बेफोरखौ जोङो सावरायगोन। कर'ना भाइरास, बे कर'ना भाइरासआ चीन हादरनि उहां मुंनि सहराव डिसेम्बर दानाव जाजेननो हमदोंमोन। बे भाइरास जाजेननायनि सिगां सासे डक्टरा बे भाइरासनि सोमोन्दै बुंदोंमोन जाहैबाय, जायखौ चीन हादरनि प्रेसिडेन्ट दंमोन बेनि सिगाङाव बुंदोंमोन। नाथाय मा जादों, बेहाय चीन हादरनि प्रेसिडेन्टआ बेखौ नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय बेखौ जेलाव दोनदोंमोन आरो बै डक्टरा लास्टआव थाङै कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै बे डक्टराबो थैनानै थांदोंमोन। बेनि बाथ्राया नभेम्बर दानावनो जादोंमोन होननानै खोनादों, नभेम्बर डिसेम्बर दानावनो। जोंना बे कर'ना भाइरासआ 15फोरनि उनावसो जाजेननाया बांसिन जानो हमदोंमोन आरो। बे भाइरासआ सार्फेस एरियायाव जोंनि बुहुमनि सा बाहागोआव बेसेबां 72 घन्टा थांना थानो हायो होननानै बेखौ मोननाय जादों साइन्टिस्टफोरा संदाननानै लेबाव नायबिजिरनानै। बे भाइरासआ लासै-लासैनो गासै हादराव गोसारलांगासिनो दङ। बे भाइरासआ जोंनि गासैबो बुहुमावनो लासै-लासै गोसारलांगासिनो दं। दासिम बेयो नर्थ करियाफोरावल' जायाखै, मोननैसो काउन्ट्रियाव जायाखै आरो बुहुमनि गासैबो जायगायावनो बेयो गोसारलांगासिनो दं। 4 नम्बर पइन्टआव दङ, बे भाइरासजों गाग्लोबजानाय गासै सुबुं अनजिमाया बेसेबां? 3,81,500 आरो गासै थैनायनि सुबुं अनजिमाया 16,553 साया मा जाबाय? थैबाय बे बेरामजों। गासै फाहामनो हानाय सुबुं अनजिमाया जाबाय बेसेबां? 1,02,400 बेसेबां? 24 साखौ फाहामनो हाबाय। गासै बुहुमनि बाथ्राखौल' बुंगासिनो दं बेहाय। चीन हादरफोर एबा गुबुन काउन्ट्रिखौ लाना बुङाखै, गासै बुहुमाव सोलिबाय थानायखौसो बुंदों। जोंनि हादराव बे भाइरासआ, जोंना इण्डियान काउन्ट्रियाव बे भाइरासआ महाराष्ट्र स्टेटखौ बांसिन गोहोम खोख्लैदों। महाराष्ट्रआव गासै 71 जाबाय आरो सेकेन्डआव दङ केरेल, बेहा 61 जाबाय होननानै निउसाव होगासिनो दङ। बांसिन महाराष्ट्र आरो केरेलायाव। जोंनि आसामाव दासिमबो बेनि पजिटिभ केस मोनाखै। दाख्लै डिब्रुगड़आव मोनदों होनदोंमोन। फार्स्टआव जरहाटआव पजिटिभ होननानै बुंदोंमोन, नाथाय बेखौ नायबिजिरदों डिब्रुगड़आव नायबिजिरनानै बेखौ होननानै मोनदों, नेगेटिभ मोनदों होननानै बुंनाय जादों। बेयो कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय होननानै मोननाय जायाखैमोन। दिनै मोनसे गिदिरथार निउस ओंखारना फैदों, आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानि। फर्स्ट टाइम जोंनि दिनैनि निउस बियो, दिनै 24 मार्च, दिनैनि निउस बियो। मणिपुराव, जोंनि नर्थ इस्ट स्टेटआव फार्स्ट मणिपुराव मा मोनदों? कभिडनि फार्स्ट पजिटिभ कनफार्म केस मोननाय जादों। कभिड-19 कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय। बे मानसिया 23 बोसोर बैसोनि, इम्फलनिमोन बियो इउकेआव थांनानै फैदोंमोन आरो बे मानसिया कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय होननानै दिनै JNIMSआ मोनसे मेडिकेल दङ, बेयो फोसावबाय बे मानसिया कर'ना पजिटिभ गोनां होननानै। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। नैबेहाय डक्टर रिपर्ट दङ, नोंथांमोना बेखौ नायलांबानो जाबाय आरो। नैबेहाय मा होनदों? पजिटिभ होननानै बुंदों, कर'नाजों गाग्लोबजानाय होननानै। दाख्लै 19 मार्चआव मोनसे निउस ओंखारदोंमोन। मोनसे भेक्सिन ट्रायल खालामदों जाहैबाय USA हादरा, इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकाया। बेहाय मा खालामदों? mRNA 1273 भेक्सिनखौ ट्रायल खालामदों। नैबे सुबुङानो फार्स्ट सुबुं जाय फार्स्ट
ट्रायल खालामजादों COVID-19नि थाखाय मोनसे भेक्सिन दिहुननो थाखाय। बेनि मुङा जेनिफार हेलार, 43 बोसोर बैसोनिमोन बिथाङा। गासै बेसेबां 45 साखौ मा खालामदों टेस्ट खालामनानै नायदों। बे mRNA 1273 खौ टेस्ट खालामनायनि जाहोना जाहैबाय जोंनि देहायाव इमिउन सिस्टेमाव थांनानै बियो माबायदि रोखोमनि प्रटिन जौगाहोगोन बेखौ टेस्ट खालामनाय जादों। बे प्रटिना मा खालामगोन नैबे भाइरासखौ नुदों नङा होमबा? बे भाइरासआ जोंना सु महर गोनां। जों mRNA मेसेन्जार राइबोन्यूक्लिक एसिड होनना बुंनाय जायो। mRNA नि ओंथिया जाबाय मेसेन्जार्स। बे दैथारहोगोन जोंनि देहानि सिङाव माबायदि रोखोमनि प्रटिना नैबे भाइरासखौ गाग्लोबनो हागोन आरो नैबे सुफोरखौ बोरै फोजोबनो हागोन। सुआ अट'मेटिक जोबलांबानो मा जागोन बे भाइरासआ हारसिंनो डेस्ट्रय जालांगोन। आरो बेहाय जोंनो माबायदि रोखोमनि प्रटिन होनांगोन बेखौ नागिरनो थाखाय बे mRNA भेक्सिनखौ आनजाद नायनाय जादों। दासिमबो बेहाय माबायदि रोखोमनि प्रटिन नांगोन बेखौ मोनजोबनाय जायाखै, डिटेल्स मोनाखै। मास मोनसे बा 1.5 मासनि उनाव मोननो हानाय बेखौ आनजाद नायगासिनो दं आरो। आसा खालामो बे भेक्सिना थाबैनो ओंखारगोन आरो बेयो भेक्सिन ओंखारनाय लोगो लोगोनो जेसेबांखिनि कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेहाय मा खालामनो हागोन बे भेक्सिनखौ लायोबा मानसिफोरा बारग'नो हागोन। दानिया बे भाइरासनिफ्राय बारग'नो थाखाय जों मा खालामनांगौ जों बयबो मिन्थिगौ। 1 नम्बर पइन्टआव जाहैबाय सासे लोगोखौ नों लोगो मोनबाय, बियो गोजाननिफ्राय फैदों, बेखौ हेन्डसेक खालामनो नाङा आरो बेजों गोबालायनो नाङा आरो बेजों रायलायबाबो नों गावनि खुगायाव मा खालामनांगौ मास्क गाननानै रायलायनांगौ। बे मास्कआ मा खालामगोन नोंनि खुदैखौ रेजेरनायनिफ्राय रैखा खालामगोन। जुदि नोंनि खुदैया नों COVID-19 जों गाग्लोबजानाय अब्लाना नोंनि खुदैया बै सासे सुबुंनियाव नांहैबाथाय बै सुबुंनियाव बे बेरामा गोसारनो हानाय आरो कर'ना भाइरासआ। 2 नम्बराव जाबाय हेन्ड सेनिटाइजार्स, आखाइ सुग्रा एलक'हल गोनां। बेखौ नोंथाङा मा खालामनांगोन बाहायनांगोन आरो बेजों नों मा खालामनांगोन हेन्ड वास खालामनांगोन आरो मा खालामबाय थानांगोन नोङो बारा गुसुआवबो थाबाय थानो नाङा, एसे गुदुं जायगायाव मा खालामनांगोन थानो नांगोन। बेरामा जाबोब्ला मा जायो मानसिया एसे गगा मोनगोन। 2 नम्बराव मा जागोन एसे खर' सानायबो जानो हानाय आरो 3 नम्बराव मा जागोन गुजुगोन आरो 4 नम्बराव मा जागोन लासै लासैनो नोङो हां लानो हायि अबस्था जागोन आरो गुजुयै। 4 नम्बर मोनसे पइन्ट दङ, लकडाउन मानो खालामखो? जोंना गासैबो भारतबर्षआव लकडाउन खालामजोब्बाय, थारमाने बन्द होजोबनाय जाबाय। जोंनि आसामाबो दिनैनिफ्राय 24 एप्रिलनि 6 PM निफ्राय 31 मार्चसिम मा खालामसिगोन बन्द होसिगोन। मानो थाखाय बेखौ बन्द होखो? 1 नम्बर पइन्टआव जाहैबाय बेखौ लकडाउन खालामनायनि ओंथियानो जाहैबाय जाहाथे सुबुङा गुबुन मोनसे हादरनिफ्राय गुबुन मोनसे हादराव थांनानै दावबायहैनो हाया। हमना लाबाय दा महाराष्ट्रआव गोबां कर'नाजों गाग्लोबजागासिनो दं। महाराष्ट्रआव खामानि मावनाय मानसिया आसामाव फैनो हायैनि, फैब्ला मा जागोन बेयो बेरामखौ लाबोफानाय जागोन। आरो 2 नम्बर पइन्टआ जाबाय जोङो जेराव खुला जाबाथाय जोंना मा जायो टाउन सोहोराव मानसिफोरा एकदमबारे सानख'हायै ज' जायो। बेबायदि क्राउड एरिया बा होंगो दोंगो जायगानिफ्राय मा जायो बे बेरामा गोसारनो हायो। हमना लाबाय सासे कर'ना गोनाङा हाबफैबाय, अब्लाना बेनावबो गोसारगोन गासैनावबो मा जागोन गोसारजोबगोन आरो लासैनो। बियो मानोना 3 फुटनि बारा 3 फुटसिमल' बियो मा खालामनो हायो कर'ना भाइरासआ गोसारनो हायो। हमना लाबाय 1 मिटार आरो। 3 नम्बराव नों मा खालाम न'आवनो थाबाय था, न'नि बायजोफोराव ओंखारनो हागोन, थेवबो नों मा खालामनाङा टाउन सोहोराव थांनो नाङा। मानोना नोंनि जिउआ नोंनि बेरायनायनिख्रुइ देरसिन जानो हाया, जिउआसो देरसिन। दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो बे बड' स्टाडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। थेंक्स फर
वाचिं।